हेलौ फरायसा फंबाय बिनानावमोन नोंसोरखौ फिन आंनि बेयाव टिउसनेलाव बरायबाय आं दायो बेयाव बानायनो नागिरदों बे सोंथि बिदां 1.सेनिनो 6 नाम्बारनि सोंनायखौ बेवहाय होनदोङो हिमाद्रिया मोन 625 भारतारि आरो मोन 325 इसिं हादोरारि लाइजाम टिकेट बुथुमबाय बेवहाय भारतारि टिकेटआ बेसेबां 625 आरो गुबुन हादरनियाहाय इसिं हादरनिया मा जाबाय 325 अब्ला बियो बेफोरखौ मोनसे थि जथायाव लाखिनानै दिन्थिफुंनो नागिरदों जाहाथे मोनसेबो टिकेट थालाङा हिमाद्रिया बांसिन बेसेबां जथायाव टिकेटखौ दिन्थिफुंनो हागोन बेवहाय जे होनदोङो बांसिन होननानै बुंदों बांसिन बेसेबां जथायाव टिकेटखौ दिन्थिफुंनो हागोन जों बेखौ मोनसे गोसोआव ला बे खोथाखौ जेब्ला जोङो बांसिन दिहुननो होगोन अब्ला जोङो मा खालामनांगोन जोङो देरसिन आगोसार सानजाबोनथाय ना दे आसा बेखौहाय जोङो मा खालामनांगौ जोङो दिहुननांगौ जोङो बांसिन होनबाथाय बेनिफ्राय जेब्ला जों दुइसिन होनगोन अब्ला दुइसिनखौ दिहुननो थिनोब्ला जोङो दुआसाखौ दिहुननांगोन जों एलसिएमखौ दिहुननांगोन दाना बेवहाय जोङो देरसिन नालाय बेखायनो ओइचएफखौ जोङो दिहुननांगोन जोङो होमबा बेयावहाय HCF 625 325 आनो जागोन बांसिन जथायाव टिकेटखौ दिन्थिफुंनो हानाय अब्ला दाना जों बेवहाय मा बानायनो हायो बेवहाय इउक्लिडनि जिनाखि राननाय बिमावफारि बे इउक्लिडनि राननाय बे बिमावफारिजों जोङो बानायनो हागोन जोङो अब्ला दानिया मा बुंगोन जोङो इउक्लिडनि बिमावफारिनिफ्राय अब्ला इउक्लिडनि बिमावफारि बादियै जोंना मा जायोमोन लायो एआहाय बिनिख्रुइ देरसिन एआ मा जोंनिया रानजाग्रा बे जाहैबाय रानग्रा होमबा जोंना जाय देरसिन बियो रानजाग्रा जागोन बियो ना होमबा 625 आहाय देरसिन नालाय बेखायनो 325 फिसासिनखाय मा जागोन बियो रानग्रा जासिगोन बे रानजाग्रा होमबा जों बेवहाय रानोब्ला बेसे टाइम्स थांगोन बे खनबा बेसे थांगोन बियो 1 थांगोन 2 हरोब्ला जोंनिया ओरैनो 2 बा 0 बेवहाय 4 5 6 50 जाहैगोन बे ना बेखायनो जोङो 1 थांगोन 1 थाङोब्ला बेसे जागोन 625 निफ्राय 325 माइनास खालामबा बेसे जागोन 0 0 300 ना होमबा दानिया बियो रानखोन्दाया मा जाबाय बेवहाय प्लास जाबाय बेवहाय ना जोङो इउक्लिडनि सिगांनि भिडिअखौ नायबा मोनसिगोन नोंसोरो दानिया जोङो बेवहाय रानखोन्दाया 0 जायाखै माने जोङो दाना आरो इउक्लिडनि बिमावफारिखौ जों मायाव बाहायलायसिगोनलाय जोङो उफ्रा बा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ जों मायाव बाहायसिगोनलाय जोङो खान्थिखौहाय नैबे बि आरो आर आवहाय बाहायसिगोनलाय जों ना बि आरो आर आव अब्ला बिया मा जासिगोनलाय जोंनिया रानजाग्रा बिनिफ्राय आराहाय रानग्रा बेवहायबो जोङो 2 हरोब्ला 600 जागोन बे ना ओंखायनो 1 आनो थांगोन बेवहायबो 1 हरोब्ला जोङो 325 निफ्राय 300 माइनास खालामबा मा जागोन बेवहाय 25 आ रानखोन्दा थागोन बियो ना नेक्स्ट दानिया जोङो बेवहायबो जोङो रानखोन्दाखौ जोङो 0 मोनासै आरखौहाय ना अब्ला बि आरो आर आवहाय जों मा बाहायसिगोनलाय जोङो इउक्लिडनि जिनाखि राननाय उफ्रा खान्थि बेखौहाय जोङो बाहायसिगोनलाय अब्ला बेवहाय मा जागोन 300आ रानजाग्रा 25आहाय रानग्रा अब्ला बेसे टाइम्स थांगोन बियो जोंना 25 जों 30 खौ रानबा 1 हरोब्ला 25 होनबा 50 50 बा बेसेबां जागोन 25 खौ 2 अब्ला रानखोन्दाया मा जागोन जोंना 0 जागोन बियो ना दाना जोंना रानखोन्दाया 0 जाबाय अब्ला जेब्ला आराहाय जुदि 0 जायो अब्ला जोंना देसासेया मा जायोमोन लायो देसासेयाहाय ओइचसिएफआ मा जायोमोन बिया जायोना बिया अबे जोंना होमबा 25 आ बेनिखायनो मा जागोन HCF 625 325 is equal to बेसेबां 25 बेनिखायनो मा जागोन जोंनिया बे
HCFआनो नालाय HCFआनो जाबाय बेवहाय बांसिन जथायाव फाननाय टिकेट बियो ना सरि बांसिन जथायाव टिकेटखौ दिन्थिफुंनो हानाय बियो अब्ला जोंना बेसेबाङाव हागोन बियो 25 जथायाव बियो ना बेनिखायनो हिमाद्रिया मा जागोन बेनिखायनो हिमाद्रिया बांसिन मा जागोन बियो 25 जथायाव मा जागोन बियो टिकेटखौ दिन्थिफुंनो हागोन बेखिनियावनो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो जाहाथे गुबुनफोराबो नुयो बेखिनियानो एसेनोसै गोजोन्थों